खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आंनि गोदो उन्दैनि बिलोगो आरोना बियो दिनै हाबा जाखांनानै गथ' सासे मोनलायलांबाय ओमफ्राय दिनैहाय गुवाहाटियावहाय आलासि जानो फैगोन आरोना आंनावहाय स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो अ इखिनि दा नै गाइस आंनिया सिलभार प्ले बटन मोननैया दोननानै होबाय बरियासे बे जाहैबाय जिडि प्रडाक्शननि बे जाहैबाय आंनि गेमस्रि दैमारि Dunsa, Malang fayda nggak? Hah? Malang fayda leh? Ma? Ma? Muya? Muya? Muya so? Man kita rancol? Di bangku apa ya? Tak kabar. Di mana aku tuh lagi? Baik salah. Haplong jubgan bato. Haplong jubgan tuh. Oi le, untai itu tuh. Ini. Ini kita terada tuh. Paprisan. Nih, dah itu kan paprisan jangan sih guys, biar aku tahu ini paprisan lah. Hai deh, pani puri jor. Ya, pani kan. Ah, pani jor. Ang pani puri sama. Jeli चलो itu plastikफोरखौ लानांलाब्रा मा गोलैखो आंनिया जेबो गोलैयाखै आंनि बेगालाय नङालै इयो उपायासो दे गाइस जोङो सिटि सेन्टारावहाय मोनफैबाय माबा मोनसे जानानै लानोसै ना मेंबाय राइथिं इथिं बेरायनानै खोरो सासेल' खोमालाय गारिफोर जोङो थांनोसै नानिया जोंना मोनिबा फैदो थांबाय खोमा लटारिल' लानो नागिरो इयो एबार बयस आंदे देले वा ओइ मोजांथार नुदो दे नोंखो ओइ बिरादसै र ओइ नोङो गारि गैया होननानै सानबायलै थ' चलो फिसा फिसौ लानानै जल्दि थुदो बिराद गोबावनि उनाव दिनै जों सिटि सेन्टारावहाय फैबायना नानि दे मोसाबावलाय सना दे मोसाबाव दे मोसाबाव गारि नांगौबा मोसानो नायगोमुबाय धुनुसाया मोसाला ए जि मोजां मोसादोंमोन ना हरलाय
बिसोरखौ लाना होन र' माबायदि मोनखोलाय गाखोनानै सासे जि मोजां थाना आंखौ भिडिअ खालामबालाय Excuse me. जानाया मबाइलसो नायबाय थाबाय हनै सासेया आरो होगासिनो जानाया न' जानायखायथ' मोदोम गोदोर आरो इनिया जाखान्थ' फिसासा आरो फिसासा थांसै र' हेयारिंस क्लाबावनो माने डान्स खालामनायाव बैग नहीं है हाँ नहीं रकम रंग नहीं है nomor yang gakonayaw nangla buruy lai Nani? Oi Nani? Oi sabiखौ ओरैबायसा खम दामनिखौ लाबाय हरलाय अ नैस्रा जाबाय हा नै गाइस नेक्स्ट डेआवहाय बिसोरो बिलोगोफोरा थांबाय आरोना ओमफ्राय थांखांनायनि उनावहाय नै लेडि गागा फैबाय जोंनाव ओमफ्राय जों मोनसे जायगायाव थांगोन आरोना नोंथांमोना उनावहाय नुखागोन मिथिखागोन स' दायो जोङो उदैखौ एसे फुजा खालामनानै लाग्रोनोसै आरोना नङाबाथ' बोलो गोहो मोना नालाय ओंखायनो गरसि आलु भाजि ओमफ्राय अमा बेदरजों बिलाथि ओमफ्राय बेयो जाहैबाय दालि आलै थादो बाय बाय टाटा बोरैबा लाइटखौ बोरैबा होनानै पेट चलो
ओमफ्राय जोङो नै दायो लकेल शपावनो एसे हिलफोर बायनो फैबाय आरोना टाइम गैलामोन एकदमबारे जोङो गोसोखांब्रबनासो लांनो फैब्रबदों आं नङा लेडि गागाया बायगोन आरोना नैबे ब्लेक कालारखौ मोजां नुदों होननानै गानना नायदोंमोन आरो गोरा जादोंलै गाननो मोजां नङा खिन्थु थुदो थाबायनो हानाय नङा आं गाननो मोजां मोनदो खायोलै नागिरबाबो मोना गैया नायनोसै र' मा खालामनाय जायो गाइस माबा माबि बायनानै लाबोबाय ना नै आंना गाइस नै बेयो मोनफैबाय आरोना बेयो स्विं चेयार जे आं अर्डार जे खालामदोंमोन बियो दा मोजां नंगौना नङा लावदुमा फिट खालामगासिनो नै लेडि गागाया ओंखाम उखैसोबायनो ओंखाम जागासिनो ओमफ्राय नै गाइस कुसनफोरा गान्दुफोरा ओमफ्राय जेरैबायदि अनलाइनाव नुदोंमोन बेबायदिनो आरोना अफलाइनावबो बेबायदियानो कालाराबो मोजां ओमफ्राय नै दे नै गाइस आंना कमप्लिट जाबाय कालाराबो एखेयानो फैदो आरोना एखेयानो फैदो कालाराबो नै नोंथांमोना नुखादो मानाहि मांगे हिते बा मालाय टेक्लाया दे इथिंसो दे मालायनि चेयार इखौ मा चेयार होनो दे देग्ला बुंनो हायोबा थै हेंगिं नङा स्विं चेयार देलाय खेबसे इथिं नाहरबो हेंगिं होनबायलै दे हें जाना थानायखाय हेंगिं नामा दे इथिंलाय नुवाखैलै ओरैनो नाहरब्रा देग्ला जाथ'बाय दे एपसो होनाय जागोन आं नङाबा